हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैदो लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिशियल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों दि। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय जायो दे। एक्चुअली लोगोफोर, बे अफिशियल बड' मिउजिक भिडिअखौ सानसोरां अफिशियल चेनेलाव आपल'ड खालामदों दे। स' लोगोफोर, बे अफिशियल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय नोंनिनो अननाय। स' लोगोफोर, दानिया फैदो दे बे अफिशियल बड' मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरनि बागै एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे अफिशियल बड' मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों मृदुल बर', प्रणब बसुमतारी, दीपिका स्वर्गियारी दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियल बड' मिउजिक भिडिअनि डाइरेक्सनखौ सोर खालामदों होननानै बुङोब्ला लंकेश्वर बर' आरो अबिनाश दैमारिया खालामदों दे लोगोफोर। आरो बे अफिशियल बड' मिउजिक भिडिअनि सिंगारानो जादों सानसोरां बर' दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे अफिशियल बड' मिउजिक भिडिअनि रिलिक्स एन्ड टुनआ सोरनो होननानै बुङोब्ला सानसोरां बर'नि दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे अफिशियल बड' मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जाबाय दे लोगोफोर। भिडिअफोरखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।